खिन्थु आं दानो फैयादि मोनासो फैगोन। Tadi nama manam. Belai sama. Nuan nama sih manam. Sam belai sam. Tap. Macam seleksi ni. Oh. Kamiอะไรมาkami? Kami ada pang bagi. Oh, di pang bagi. Oke, dah makan deh. Finish. Wow. Nih, ada dia makan janai. Ya, janai ini slim jadi. Anya kira dong jadi ang jadi janai ada di janai ini, ang janai ini slim dang jadi sing dia. Ada. Tadi dah tengok. Wah, mau jadi. Wah. लोगोफोर बेबायदिनो खालाम जाय गथ'आ ओंखाम जायाखै बेजों एसे गोमोन जानानै ओमफ्राय मा होनो गथ'नि गोसोखौ खुसि खालामनानै मा होनो खुसि खालामहोनानै भिडिअ खालामथिनानै बेबायदिनो ओंखाम जाहोनांगौ होमबानिया गथ'फ्रा इन्टारटेनमेन्ट बिराद खुसि जानानै ओंखामफोरखौ बिराद जायो नंगौना दादि Oh, dia jadi slim. Bapak. Daya nengke mana video खालामथिनानै nengke ओंखाम जाहोजोबबाय न? ना? मा? बेखौ सोर फोरोंनाय? बेखौ ओंखामखौ? ओइ खाराखै बारासिनसो फोननानै थांबाय। रलाय आखाइ सुग्रोना। मानि बिलाय? माबायदि फोरोंनाया? जानो सिबसादोलै। सिबसादोहाय। नङाब्रा बोखारसादो। औ बरिया गुड। Good. Wow. Good. Birat खामानि मावो। नै ओंखाम खालाय गावबाय जानायनि आं जानायनि ओंखाम गोलैनायफोरखौ सिबबाय दादिया। ओइ आंनिखौ मा सिबारलाय? ओइ सिब। नों मानो आंनिखौ सिबा देलाय बुंलाय। दादि बुं आंनिखौ मानो सिबा? आंखौ भिडिअ बानायसो ओंखामखौ क्रिम जाजोबो होदोंना। दे लासै सिब। मा खोनायाखै आंनिखौ माबायदि फोरोंनाय नाय देलाय 1 सेकेन्ड हाय लोगोफोर नै सोरबा जोंहा दादिखौ अमान दोङोबा नै जोंहा दादिखौ नायनानै ला ओरैबायदि मावथि जाबाय जोंहा दादिया बिराद मावाबानो थानो हाया नै बियो बिराद मावो गावगाय ओंखाम जानायखौ माखो मबे ओंखामा सिबा बुयाखैमोन सिब्बाय नै साफा सिबनो गोरों ओंखाम गरसेबो गारबोआ मालाया रोङा दां खिन्थु जोंहा दादिया बिराद गोरों नायनानै लादो नै लोगोफोर बेबायदिनो मावदो नै सानफुङा जोंहा दादिया ओरैबायदि मावथिखा खना खनला नुखाय हानहरजोबखायो मा मडेल बेलाय सिबनाया मा मडेल बे दादि ओइ देलाय सालाय मा मडेल बेयो नुवाखै माबा पुष्पानि नामा पुष्पानि दे सिबदो पुष्पा वाव खात्रा गोरों कुम्फुबो रोङो मोसानोबो रोङो आं मेथाइ खनग्रा जागोन ओमफ्राय दादिया मोसाग्रा जागोन ओइ खनथ'आ नोंनिया माथो खुंग्राय माबा मेलेम गदों ओइ फोनलाबाय दांबाय आंनियाव फोनलाबाय लोगोफोर बिरादथार याव बरिया थोड़ा जाओ थोड़ा पीछे जाओ बस हो गया हाय माहा गारहरखोलै नायनांगोनलै माथो हाय नै लोगोफोर माहा गारदों खुंग्रायखौ वालाव गारबाय आंनियावलाय मानो खुगादोलै आरो
हनै फुल खादों हनै थगायदोंसो सेटिं खालामदों नङाबाला बै माबाखौसो फुल सेटिं नै फुला जोंहानिया वाव फुल खाथियाव मोसालाय वाव डेन्जार मोजां नुगोन गिदिंनानै जलदब गोलैसिगोन आंनि जथ'बायबो वाव वाव फ्रेम नामायलायो नै आंखौ फ्रेम नामायलायो फ्रेम लायोलै go let's go wow नै बिनो थल्ल जोंनिया नै मायाव साबले आरो बैबो हनै ए नुनो नामायालै रोंखायो वाव बानायनोबो रोंथाराखै नोङो वाव साइकेल बानायदों रोङो नोङो Huh? Come on. Start. Wow. Tadinya aku tuh mana kerap. Mana aku tuh kerap. Wow. Ami. Nih. Dia. क्या चीज? क्या है? हाँ? तभी? अरे सुधर. Yuk, mau beres. Deh, akhirnya mau lagi Mayra. Nah, lagi Mayra ya. Oh, kabar lagi begini, no. Ya, beres sudah. Belok kabar lagi, kuda. Wow. Kita Sarabide. Kau thôi đấy, cái gì hàng này đấy. Wow, đang bay một không nè. Cái đi ăn thằng này xin đi. Đầu này như thằng này xin rồi. Thấy chưa? Ta đi ăn đừng hả? Áp là đấy ăn được hứa này luôn đấy. Ih, sibuk lah. Wah, bukan aja. Nah, ambil di mendapat sedap dengan kerah. Mendapat dengan ini juga. Wow, mengkok lo kali ini. Jangan boh, nggak kon ini. Rolle kon ini roll. Lalu berjenghani tadi dengan engkau jahangnani apel jaya je. Apel jangan kau boleh kerja no, tadi dengan mah. Jangan boleh jangan engkau jahangnani apel, jangan kau. Hai, masih lihat teman sebelah. Wow. Kari yoga kebetulan ini mau coba mah. Tangan kaca kalam deh. Ami sekarang sih berani ke tangan nama dengan. Hinduan dana payah di mana aspek. Hot. Nih, karab jalan apa ini? Ini kuya. Nanti. Baik, coba, consider. Bye belum. Cháu ra là đi ơi, đừng cứ nhức vào nha. Má cái gì lệ? Đây là con lệ. Đừng không, cặp vô các bạn anh đi cứ cho làm rồi, bị găng ra nè. Mà nữa, biết chồng nữa. Đây là biết chồng con lệ số xe. Cháu ra là bị găng đứng đấy chị nè.
Hei, macam falte deh. Ini malik kelam apel saya susah susah bae. Susah bae. Deh, pakai dulu. Deh, hei, aku bete ya. Mobil dah kayu. Ayo. Nih, kenapa berat distab? Berat distab nih. Thằng nó này vậy thì nâng đầy sức được ăn đà nó phải gần ná tay phi này ăn mana phải gần đi ăn mana phải gần ăn cái gì 너 바이바이 जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बेखौ आंनि गोसो सिंनिफ्राय गोजोननाय जासिदों फैबाय थानाय भिडिअआवबो बेबायदिनो नायलांबानो जाबाय लोगोफोर बाय बाय दे बाय बाय